बेबायदि जांख्ला बायदि सावगारिखौ माबोरैहाय आखिनांगौ नायनानै लादो। बे मोनसे आखिनायनि ट्रिक्स आरो नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन आरो गावहा ट्राइ खालामनो हागोन, गावआबो बेखौ बानायनो हागोन। गोरलैयैनो नोंथांमोना सोलोंनानै लादो। गिबियावनो मोनसे प्लेन पेपार लादो एबा A4 साइज पेपार एबा जिखुनु जाया पेपार, गेजेराव मोनसे थनदो आरो गेजेराव बेयाव लानानै स्केलखौ लानानै सिनखौ बोना होदो। स्केलनि सायावनो थिक जखानिनो बोदो आरो थिक गेजेराव मोनसे डट होनानै बेजों ट्रायंगल बायदि बोनानै होदो आरो बेबायदि नायै नायै सिनखौ सुखांदो आरो मोनसे 1 सेन्टिमिटार दागि होना लानानै बेबायदि बोनानै लादो। एसे गालेब होदो, एसे दाट होनानै दसानैखौ आरो सिंनिफ्राय एसे हालखाहाय होनानै होदो। जाबाय